माथो रावबोआनो गैया। सोरमोनथाय? नंगौना नङा जाखो? ना आंलाय साया मायासो खोनादों? साया मायानोथ' जानो हाया बियो। आं गाबज्रिनाय खोनाथारदों। आरे सोरबा फैदोंब्लाथ' बेयावनो थागौमोन। आंथ' लोगो लोगोनो ओंखारबोदों। बहा थांखो? ना सिङावसो हाबलांबाय? रलाय नायहैनि। इसा नै लांफैद' मैगं लानानै फैबाय आं। नै आयं, नों माथो बिथिंसो दङ? आयं, नों सफैबाय? हे, नों माला सफैया? दासो ना दहायनो? सफैनायाथ' आङो एसे गोबावानो जाबाय। गासै न' सिङाव हाबनानै गाबज्रिबाय आं, रावबोआनो गैया। आरो नों बहा थाङा साइकेल लालायनानै? मा होनखो आयं, न'आव रावबो गैया? न'आव इसा थानांगौथ', नोंनि बिहामजोआ। आंथ' नै नोंखौ फैगोन होनना मोनथिनाय लोगो लोगो बाजाराव आङो मैगं थाइगं ना बेदर लायनो थांदोंमोन। न'आव रावबो गैया। न'आव सोरबा दङब्ला आं एथ'ग्राब गाबज्रिदों, रावबो माथोखौनो होआखै। मा होनखो आयं? रावबो माथो होआखै? नोंनि बिहामजोआ नोंजों नुजादेराखै? नङा, आं गाबज्रिनायखौ खोनादों। खोनानानै आं नायफैब्ला रावबोआनो गैया। इसा, आं नोंखौ बुंसेयावबो नों खोनासङाखै? आं नोंखौ बुंलांखादोंमोन जे आं बाजाराव थांनि, मैगं थाइगं ना बेदर लानानै फैनि। आयंआ सफैसिगोन, नों बै समसिम लामायावनो था होननानै नोंखौ बुंलांखादोंना बुंलांखायाखैमोन आं? रागा दाजों। आं लामायावनो नेनानै दङमोन। नाथाय नेब्लाबो सफैयैलाय आं न' सिङाव हाबलांदोंल'सोमोन। न' सिङाव सहैनाय लोगो लोगो रोन होननाय गाबज्रिनाय खोनानाय लोगो लोगो आं फैनानै नायफैयो। नाथाय रावखौबो नुनो हायैलाय आं बिथिंनो होसोबोदोंमोन। नों जेबो नंला दे। फैदो आफा, सिङाव जिरायफैदो। बुंलांखादों आं, आयंआ सफैसिगोन। थेवबो खोनासङाखैना बियो। फै आफा, फै। जागोन दे। आफा, नों बेयावनो हारसिं जिरायनानै टिभि नायबाय थाथ'दो। आं साहा जलपान खालामहैनो। हारसिं जिरायथ'नांसिगोन दे आफा। रोनाबो दासो बाजारनिफ्राय फैदों। बियो आथिं आखाइ सुनानै लाग्रोथोंसै। रोन फैसान्दि नों हारसिं जिरायथ'। टाइम पास खालामनो थाखाय टिभि नायबाय थाथ'। आं फैगासिनो दसेनि उनाव। दे, जागोन दे बिहामजो दे। रोननि बिमायंखौथ' आं बिहावसो जागोन। दा बिहाव आलासि जानो फैनायावलाय आं बेबायदि ड्रेसखौ बोरै गाननानै बिहावजों नुजाबाय थानो? आं दख'ना गानस्लायनोसै। इसा, आया, मानसिया ओंखाम संग्रायावबो गैबावा। मानसि फैदों, मानसिनो साहा जलपान खालामनो नालागि बबेयाव थांखो बिलाय? ओंखाम संग्रायाव दाबो गैया? नंमारगौ, मानसिया बियो। गावनि आलासिखौल' गावनि मानसिखौल' मानसि साननानै सोङो बियो। आंनि बंसफोरखौ बियो पात्ता खालामाखैना। बहा थांखोलै बे मानसिया? थाथों मनिया बेयाव। बहा थांखो बियो? मानसिनो साहा बनायनो नालागि बहा हाबथुना थाहैदों बियो? दख'ना गाननानै दासो बिहामजो मोनबाय आंबो। आफानि थाखाय साहा जलपान खालामहैनोसै। जेरावनो गसंदों बेयावनो गसंनानै था। बाह, सिखिरिफोरबायदि माथो दसेनो गोमो गोथां सोलायगासिनो नोंनि बिगुरा। मा बुंनाय जादों? आरो बे लावथिखौलाय मानो लानानै फैखो? बे लावथिया नोंनि फिखुङाव बारखोगोन दिनै। आंनि आयं फैदों, आंनि आयं फैनायाव नोङो साहा जलपान होनांगौना होनाङा आंनि आयंनो? नों बे न' सिङाव हाबफैनानै दसे गस्ला गानलाय, दसे दख'ना गानलाय, नों मा दिन्थिनो नागिरदों? नोंखौ आं बाराद्राय मोनबाय। नोंखौ दिनै नागारा आङो। आइदै, रोन, आंखौ मानो बिखायाव बुनानै होखो नोङो? जामब्रबाय, नोंखौ हाबा लाना जामब्रबाय आं। थुरसि गंसे सुनो रोङा, ओंखाम बोथिसे संनानै जाहोनो रोङा। नोंखौ लाना रुवाथि बायदि खामानि मावनानैसो नोंखौसो उल्था जाहोनांगासिनो आं। साला दिनै आंनि आयं फैदों, आंनि आयंखौबो नों आलासि मोजां सोंनो रोङा। नों मानो आंनि खोथाखौ बुजिनो नाजाया? आंथ' नै आफानि थाखायनो साहा बानायहैनो नागिरदोंमोन। आंथ' माबायदि ड्रेस गाननानै दङमोन? आफानि सिगाङाव बेफोरबायदि बोरै गाननानै थानो होननानैसो आं दख'ना गानस्लायफैदों। आइदै, बिखाया साबाय। आंखौ मानो
बेखौ बुथारनो लुबैबाय आं। जावलिया जाखो ना माखो आंखौ मानो बुबाय थाखो? ओंखारलां नों दानो ओंखारलां आंनि न'निफ्राय ओंखारलां नों। बहा थाङो थांथोंसै बियो। बिखौ लानानै जामब्रबाय बिखौ लानायनिफ्रायनो आंबो सान्थि गैला। डक्टरजों मा खालामजाखो आङो दिनैसिम। थांथों बहा थाङो थैहैथों बहा थैहैयो। आंनो दं आयंनो साहा फुदुंना लोंहोनो ओंखाम संना जाहोनो। गोदो हिनजाव गैयियावबो आंनो सङै खुरै जाहोखायोमोन दाबो आंनो जाहोगोन। थोंबा थों आंजों। सिगां खनसे फैनायावबो साहा दै जेबो मोनलोङासै। बे बारावबो साहा दै मोनलोंनाय नंला नामा? बहाथो आयं रोनाबो दाबो नुजाफैयासै आंजों। बे न'खरनि मानसिफोरालाय मा आंखौ फैजानोसो बाखो ना माखो? फैब्लाबो माथो आंखौ गुरुत्तखौनो खालामला। आयं न' दैया लोंदो। आयं रोन दैखौ नोंसो होफैबाय? औ आयं आं होफैयाब्ला आरो सोर होफैबावनो? सोर दङ आंहालाय? मा बुंखो नों आयं? सोर दङ नोंहा? हा माथो राव जाखो बेलाय? बिहामजोआलाय माथो जाखो? दैखौ नों होफैनांगौमोन ना बिहामजो? नोंलाय मानोथो लाबोखो? आरो बिहामजोआ बहा? आयं गैला बियो। दानिसो बुनानै होखारहरबाय आं बिखौ। मा होनखो नोंलाय? औ आयं दानिसो बुना होखारहरबाय आं। बहा थैयो थैहैथोंसै बिखायावनो फंनै गन्दायजों बुना होबाय आं। हा मानोथो बुखो? माथो जाखो? आयं न'आव मानसि फैब्लाबो मानसिखौ सोंनोनो रोङाब्ला बेबायदि हिनजावखौ मानो नांगौ? एथ' आराम बुंलांखाबाय आं बजार थांनि आयंआ सफैसिगोन। आयंखौ नेनानै था। गैया बेथ'। आयं रोन फिसा फेला खोथायावनो बेबायदि जायोब्ला बोरैथो जानांगौ? आंनि फैनायाबो एसे लेट जाखाबाय। आं गारिखौनो होसोस्लाबनो हायासै। नोंनो सम होनाय बायदि आंबो सफैयासै। हा आंखौ नेनानै मोनैनि बिहामजोआ न' सिङाव थांबाय गाबज्रिनायखौ खोनायासै। बेयावलाय माथो जाखो? फिसा खोथायावनो बेबायदि खालामबाय नों हिनजावखौ? नङालै आयं गोबां खोथा दं। बेखौ लाखांनायनि उननिफ्रायनो आंनि जिउआव गोजोननाय गैया। बेखौ लानानै आङो मास मोनसे डक्टर होननाय सासे मानसिजों गेसाव गोफोन सेवना थानाय जायगायाव खानानैबो दोनजाबाय आं। बहा बुजादों बहा बुजायाखै आं बेल' नङा आरो थैजासिम आं सान्तिखौनो मोनखानाय नंला बेखौ लानानै। आं नुहरजोबखाबाय। गोबां खोथा दं आयं उनफोराव रायज्लायसिगोन। नों दैखौल' लोंग्रोदो न'। आयं दैखौनो लोंग्रोदो। आं नोंनो ओंखाम ओंख्रि जगार खालामहैनोसै। नांला जेबो बनायनो नांला आंनि थाखाय। आं मोजां गोसो लानानै मोजां खबर लानो होननानैसो नोंसोरखौ फैदोंमोन। नोंसोरनि खोथाखौ खोनानानैनो आंनि उदैया बुंखाजोबखाबाय। नांला ओंखाम साहा दै जेबो नांला। नै आं दैखौबो लोंला। आयं मा जाखो? रोन आंनिफ्राय गोजानाव थांथ'। आं एसे सानदों। माबा मोनसे खोथा सानदों आं। आंखौ हारसिं सम दसे थानो होथ'। ओंखारलां। आबै बहाथो आंनि मामा बाबा फैगोन होननाया माथो दाबो सफैयाखै आबै? जानोबा दाबो मानो सफैयाखै? खनसे फन खालामनानै नायलाय आबै। र' आबै दसे नेबावनोसै। जानांगौ बिसोरो फैगासिनो। दसे नेनानैबो मोनाब्ला फन खालामहरनोसै। आबै आंनो मामा बाबाया मा लाबोगोननो? मा लाबोगोन बेबा? जानांगौ नोंनो गाननाय जोमनाय लाबोगोन आबै। हा अलंबार हनै आइमोना। नङा माथो नंगौथ'। बा लामायाव नेना थाफैलायदों बिसोरो। आयै ओइलायथो आबै सफैबायथ'। मामा बाबा मानोथो एथ' गोबाव खालामदों? आं नोंसोरखौ नेनानै दङमोन। आयै आंनि फिसा हिन्जाव दैजि आइसना नों माथो बेलेग जाथारबाय आबैनि न'आव फैनानै। मामा आंनो गेलेनो थाखाय मा लाबोदों नोङो? दैजि नोंनो गेलेनो थाखाय जोङो गोबां बुस्थु लाबोदों। औ नोंगौ दैजि फिसा। नोंनो गेलेनो थाखाय जोङो गोबां बुस्थु लाबोदों। आरो लोगोसे नोंनि आबौआ नोंनो फैसा हरदों नोंनो गस्ला बायनो थाखाय। जों गस्लाबो बायनानै लाबोदों। हरदो बिदिब्ला आं गेलेनोसै। आबै न'आव गेलेहैगोन बेयाव नङा फैदो। औ आइ गोबां बुस्थु लाबोदों नोंनो। गासैबो नोंनिनोखा। नोंनोनो होगोन। थौ न'आव थुग्रो।
न'आव थांनानै गासैखौबो नुगोन। थौ थौ न'आव थौग्रो। फैदो बिदिब्ला आंथ' खारलांग्रोखानोसै। आयु आयै, आंनि फिसा दैजिया एफा सालायबायना। आयु, सिख्ला देरनायनि महरानो लाबाय माथो। गोदो न'आव जेरैमोन बेबायदिखौनो नुथारासै आङो। गासैबो सोलायजोबथारबाय। आं बुंदोंना, आंजों फैयोब्ला गासैबो मोजां जागोन बेनि। न'आव थाबाय थायोब्लासो गासैबो गाज्रि जागौमोन बेनि। फैदो न'आव। रेना आंखौ मानो बुनानै होखारहरखो? आं दा बहा थांनांगौ जाखो? मामा, हनै आबैनि न'खौ मोनफैबाय। औ दैजि फिसा, आबैनि न'खौ मोनफैबाय ना? रलाय रलाय। आयु, नंमारगौसो। आं गाबनाय खोनादोंमोन ना? हनै हनै, नाहरलाय जावैसो। मा जाखो आयै? हनै नाहरलाय, बैयो इसा नङा बे। हनै नाहरलाय। हारे, अलंबार, बेथ' इसासोथ' आरो। बेयाव मानो गाबफैबाय दङ बियो? थौलाय थौ। हाबाब, आलाय आन्थानि फिसौआ बेयावलाय माथो गाबफैबाय थाखो बेलाय? थौलाय थौ। इसा,